मिनिलायबायनो मिनिलायबाय मैया दाखालिनिफ्राय माहाय आराम मोनबाय आरोना मानसिया ओरैबायदि लोमजादोंमोन दा साननैसो खामखाव खामसि आरोना अभार लोमजानायमोन मा होननानै बुङो बिदि बांद्राय लोमजाबा जे बिदि थालो माबा होयोना गरम ना खरम होनोथाय आं मिथिया आरोना नै नैया खेनाय टाक्लिक्लि हानानै होनांबाय आरो नङाबानो आं मोजां जाबाय मांहाय होनदाबा दे होनदो माहाय मोजां जादों आरोना ओमफ्राय बिनि थान्दाया थालांबाय ओमफ्राय गगा मोननाय गुजुनाय जाबाय आरोना माहाय मोजां जाबाय गेलेबायबो आरो दहायबो एसे गेलेदों ओमफ्राय फुङाव दसे अखा हानायमोन ओमफ्राय बेलासिनि भागोआव जि सान्दुंसो दुंलायबाय नै सान्दुंखौनो नायनोनो बासोथारबायना आङो लोगोफोर ओरैबायदि सान्दुंनि थाखायनो खस्थ' आरोना फिसा गोनांफोरा हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय थ' आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांगोन ओमफ्राय नायना मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो लोगोसेनो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना दामानि भिडिअ बानायनो मोनथाराखैमोन आरोना ओमफ्रायो जि गोबाव जाबाय यादसोलायबाय नै बुंग्रायसो पिलुलु बोलायबाय ओरैनो ओमफ्रायो ओरैनो ससे गोदाव सोराव मोननायनि बानायनोसैर' होननानै बानायबाय आरोना ओमफ्राय नै फुथुनायमोन आङो उन्दुस्राला मानसियानो दहाय उन्दुखांबायना हाबाना नै रिहानि थालुआ लान्थुथ' जाबाय आरोना मुलि होनायमोन गरमसो होनना फरमसो होनोथाय आंबो मिथिलायलाङा आरोना अभार लोमजानायखौ बोखाङोनो आरोना हामो खमायो आरो लोमजानाया बाब दाखालि ओरैबायदि बिदि जेरबानिफ्राय बिदि खर'थिंल' बिराद गरम जायोमोन आरोना बियो ओरैबायदि खामखाव खामसि जि खायसो खालामखाबाय आरोना उन्दै गथ'आबो लोमजाबाथाय बोरैबा मोनसै आरोना आङो दावाइ दौबाबो दावाइफोराबो थाबखौनो खामानि होआ आरोना बिनि दौलाय एकदम माला हामगोन जालायलाङो खिथानो रोङा मानो रोङा मान उन्दै गथ'साफोरखौ लोमजाबाथाय बोरैबा मोनसै आङो दाङा हेलौ मानसियानो सोरलाब जालायलायबाय लिजु जालायलायबाय मानसियानो आजि दाङा बिजे दोङाखै नोङो बिजे दोङो ओइथिंसो नाहर ओइथिं नै ओइथिं हेलौ होनदो हेलौ लोगोफोर होनदो आं दिनै मोजां जाबाय होनदो नै खर'आव मुलि होनाया नै देलेले सिनबाय नङाबानो गगा मोननाय गुजुनाय दंबावोसैलाय आरो माला हामबावगोन बेखौबो सिन्था नङाबानो बिदिनो अखा हानायखाय मोजां मोननायमोन अखा हानायखाय दो उन्दुबाय गरम उन्दुबाथाय उन्दुनोबो नामाया बिसोरो मा जाखो आया आरे माखो हमनोबाथाय हमनो माखो ओइथि नाहर होनै ओइथिदे बौगोन माथो बियो बौगोन ओइलाय आबानो ओइथिंनो ओरै हामा सना बिदि खामा ना बिदि खामा बिदि होननाया बिदि खामा दे नै रिहाना नै ओइदा रिहाना नै